Hello friends, नोंथांमोनखौ डिजिटेल आपडेट इउटुब चेनेलाव बे समाव गासैखौबो फिन खेबसेबाव बरायग्रोनानै लाग्रोबावबाय लोगोफोर। दा नोंथांमोना पिएम किसाननि राङारि अनसुंथाइ आबादारिफोराहाय नोंथांमोना 2000 रांखौहाय गोबाङानो मोनबाय नङा होमबा लोगोफोर। दा नैबे गायनाय फुनाय बहर बोथोराव नोंथांमोना दैज्लां बोथोराव मोनबाय 2000 रांब्लाबो नोंथांमोना मोनबाय नङा गासिबोआनो मोनाखैब्लाबो नोंथांमोना खायफाया मोनबाय आरो खायफाया मोनासै नङा होमबा लोगोफोर। दा एसेब्लाबो नोंथांमोननि थाखाय हेफाजाब मदद नोंथांमोना मोनबाय जानांगौ। दा नोंथांमोना आबादारिफोरा माखासे आबादारिफोराहाय बे 2000 रांखौ 23 किस्तिनि रांखौहाय गोबाङानो मोनासै लोगोफोर। दा नोंथांमोना मानि थाखाय मोनासै होनोब्ला दा नोंथांमोना बेखौहाय गोबाङानो मिन्थिया जानो हागौ। दा नोंथांमोना मानि थाखाय मोनाखै दा बेवहाय जोंहा माखासे पिएम किसाननिफ्राय गाइडलाइन्स होनाय दंखायोमोन लोगोफोर। दा बे जाहैबाय नाम्बार 1आव जोंहा नोंथांमोना जायनि हाया नोंथांमोननि मुङाव दङ, जायनि हाया नोंथांनि मुङाव दङ, जाय हा बिगोमा बिथांनि हानि लेखायाहाय बिथांनि हाया 2019 मायथाइनि फेब्रुवारि दाननिफ्रायनो रेजिस्टार जानाय जानांगौमोन दै लोगोफोर। बेखौहाय नोंथांमोना नोजोर होदोंना होआखै। नोंथांमोननि हायाहाय नोंथांनि नामाव 2019 मायथाइनिफ्राय रेजिस्टार जाबोनाय जानांगौ जाहैबाय लोगोफोर। अब्लासो नोंथाङा बे पिएम किसाननि रांखौहाय मोनबाय थानो हायोमोन। बिनिफ्राय न'खराव जायखिजाया फेमिलि मेम्बार्सफोराहाय सासेल' मोनो होननानै बेवहाय बुंखादों दै लोगोफोर। नोंथांमोना जुदि फिसाया मोनोब्ला नोंथांनि बिसिया मोननाय नङा, नङाब्ला नोंथांनि बिसिया मोनोब्ला फिसायाहाय मोननाय नङा, नङाब्ला नोंथांनि न'खरनि मेम्बार्सफोर गथ' गथायफ्रा नोंथांमोना आबादारि आबाद मावनानै नोंथांमोना बे पिएम किसाननि राङारि अनसुंथाइखौ मोनोब्ला नोंथाङा गारजेना नोंथाङा मोननाय नङा होननानै बेवहाय लिरनानै होनाय दंखायोमोन बे गाइडलाइन्सआवहाय। नोंथांमोना बेखौहाय सिगाङावनो नोजोर होदोंना होआखैमोन। दा बे गाइडलाइन्सफोरखौहाय नोंथांमोना मिन्थियाखैबो जानो हागौमोन। दा आं बेखौनो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजोंहाय खिन्थाहरनाय जाबाय। दा नोंथांमोना गोबाङानो मोनासै, जोबोद दुखुनांथाव बाथ्रा नङा होमबा लोगोफोर। जायफोराहाय आबादारिफोर बिथांमोननि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। गोबाङानो बे 2000 रांखौहाय नोंथांमोना मोननो हायाखिसै। दा नोंथांमोननि नामा बेनिफिसियारि लिस्टआवबो फैयाखैमोन, बिनि थाखाय नोंथांमोना मोनासै जानो हागौ। दा बेल' नङा, गोबां खोथा दङ लोगोफोर बेवहाय आं दा बेखौ नोंथांमोननो क्लियारैहाय खिन्थाहरनो नागिरदों बे भिडिअनि गेजेरजोंहाय। मानि थाखाय नोंथांमोना रांखौहाय मोननो हायाखिसै बे 23 किस्तिनि 2000 रांखौहाय। नोंथांमोननि बे स्टेटासखौहाय नोंथांमोना नायनांगौमोन चेक खालामनानै। आं सिगाङावनो नोंथांमोननो फैसा सोनायनि सिगाङावनो आं नोंथांमोननो भिडिअ बानायनानै खिन्थाहरखादोंमोन नोंथांमोना गावबा गावनि स्टेटासखौ नायबाय था होननानै। दा नोंथांमोननि नैबे स्टेटास, दा बेखौ नोंथांमोना फैसा हाबनायनि सिगाङावनो नायनांगौमोन। दा लेन्ड सेटिं रेकर्ड माने नोंथांनि हायाहाय, आं दहाय सिगाङाव बुंदोंमोन ना लोगोफोर, दा हायाहाय नोंथांनि नामाव जाथारनांगोन। बिनिफ्राय 2019 मायथाइनिफ्रायनो नोंथांनि हायाहाय 2019 मायथाइनिफ्रायनो रेजिस्टार जाबोनाय जानांगौमोन होननानै आं दहाय नोंथांमोननो सिगाङावनो खिन्थाहरखाबाय। दा बेबायदि जानांगौमोन जाहैबाय। बिनि थाखाय नोंथांमोना फैसाखौ मोननो हायासै जानो हागौ लोगोफोर दै। दा नोंथांमोनाहाय लेन्ड सेटिं स्टेटास रेकर्डआवहाय नोंथांमोना न' जादोंमोन जानांगौ, बिनि थाखाय नोंथांमोना मोननो हायासै जानो हागौ। बेनिफ्राय जोंहा आधार सेटिं उइथ बेंक एकाउन्ट। दा नोंथांमोननि आधार कार्डआहाय बेंक एकाउन्टजों लिंक गैया जानो हागौ। दा बिनि थाखायबो नोंथांमोना फैसाखौ मोनाखै जादों जानांगौ। नोंथांमोननि आधार कार्डआहाय बेंक एकाउन्टजों लिंक खालामनानै लानांगौ होननानै आं नोंथांमोनखौ सिगाङावनो भिडिअनि गेजेरजों जावले नोंथांमोनखौ खिन्थाहरखादोंमोन। नोंथांमोना बेंकआव थांनानै आधारजों बेंकजों लिंक खालामनानै लाखायो होननानै। दा नोंथांमोननि आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक गैयिनि थाखायबो नोंथांमोना बेवहाय स्टेटासा न' जानायनि थाखायबो नोंथांमोना मोनाखै जानो हागौ लोगोफोर पिएम किसाननि 23 किस्तिनि 2000 रांखौहाय। दा जोंहा नैबे DBT
DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि गेजेरजों फैसाखौ सोनो जायो नालाय लोगोफोर बेनिखायनो जे एकाउन्टआ आदारजों लिंक गोनां बेयावसो फैसाया हाबो नालाय लोगोफोर बेयावसो सोना हरो नालाय फैसाखौ बेनिखायनो नोंथांमोना आदारजों बेंकजों लिंक गैयिनि थाखायबो नोंथांमोना बे PM किसाननि राङारि अनसुंथाइखौ नोंथांमोना मोनाखै जानो हागौ लोगोफोर बिनिफ्राय जोंहा लास्टआव EKYC दाख्लि थांनाय बावैसो आङो भिडिअ लाबोनानै नोंथांमोननो खिन्थाहरखादोंमोन जावले जावले फैसा सोहां समावहाय दा नोंथांमोना नैबे EKYC खौ नोंथांमोना नोजोर होथारनांगौमोन बे इम्परटेन्ट मोनदै लोगोफोर दा बे EKYC आ नोंथांमोना खायफाया होदों जानांगौ आरो खायफाया होआखै जानांगौ माने नोंथाङा गावबा गावनि भिडिअ सेल्फि केमेरा नोंथांमोनाहाय अथेन्टिकेसन नोंथांमोना बाय'मेट्रिक होनानै नोंथांमोनाहाय बेखौहाय होनांगौमोन दै लोगोफोर CSC सेन्टाराव थांनानै नोंथांमोना होनो हायोमोन दा बेखौहाय नोंथांमोनाहाय होआखै जानो हागौ बे खामानिखौ नोंथांमोना आबादारिफोराहाय गोबाङानो मावनानै लायाखै जानो हागौ बिनि थाखायबो नोंथांमोना जायनि जाहोनाव नोंथांमोना EKYC होयिनि थाखाय नोंथांमोना बे PM किसाननि रांखौहाय नोंथांमोना मोनाखै जानांगौ लोगोफोर दा नोंथांमोननि नैबे EKYC स्टेटासआबो न' नोंथांमोननि आदारजों बेंक एकाउन्टजों लिंकआबो न' बेनिफ्राय नोंथांमोननि लेन्ड रेकर्डआबो न' बेबायदि जानानै थानायनि थाखाय नोंथांमोना राङारि अनसुंथाइखौ बे 23 किस्तिनि फैसाखौहाय नोंथांमोना मोननो हायासै जानांगौ दै लोगोफोर दा आं बेखौ नोंथांमोननो मिथिहरबाय आरो जोंहा मोनसे खोथाबाव लोगोफोर जोंहा FTO प्रसिड होननाय थायो लोगोफोर FTO होननाय जोंहा मोनसे थायो दा फान्ड ट्रेन्सफार अर्डार होननानै बुङो जों बेखौहाय दा बे फान्ड ट्रेन्सफार अर्डाराहाय नोंथांमोनाहाय लोगोफोर न' जानानै थानायनि थाखायबो नोंथांमोना मोनाखै जानो हागौ लोगोफोर बे PM किसाननि 23 किस्तिनि राङारि अनसुंथाइखौ दा लोगोफोर क्लियार जाबाय दा लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथि मोनबाय लोगोफोर दा मानि थाखाय नोंथांमोना फैसाखौ मोननो हायासै नोंथांमोना सानदों जानो हागौ दा आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मिथिहोहरबाय दा नोंथांमोना मानि थाखाय मोननो हायाखै नोंथांमोनाहाय गावनि स्टेटासखौ खेबसे चेक खालामनानै नायफिन नोंथांमोना फिउचाराव नोंथांमोना नैबे जोंहा मास मोनब्रैनि उनाव खेबसे सोयो नालाय लोगोफोर दा नोंथांमोनाहाय नेक्स्ट नोंथांमोनाहाय अक्ट'बर नङाब्ला नोंथांमोना नभेम्बर बे मासाव नोंथांमोना 24थि किस्तिनि राङारि अनसुंथाइखौ आबादारिफोरनो सोना होगोन नालाय बेयावहाय जुदि नोंथांमोना मोननो थाखाय नोंथांमोना बे गासैबो खामानिखौ नोंथांमोना मावनानै लाफिनबानो जाबाय दै लोगोफोर आं दा नोंथांमोननिसिम बेखौहाय खिन्थाहरखाबाय जावले जावले नोंथांमोना बेखौहाय मोजाङै नोजोर होनानै नायना लादो आरो गावबा गाव खामानिखौ नोंथांमोना जायफोरना स्टेटासा न' जानानै दं बेखौहाय नोंथांमोना थिक खालामनानै लालायबानो जाबाय लोगोफोर दा बिदिब्ला आङो भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामनायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो माखासे खामानिफोरखौहाय जाहाथे बयबो मावनानै लानो हायो आरो रांखौ फैबाय थानाय नोंथांमोना अक्ट'बर नभेम्बर मासावहाय नोंथांमोना मोननो हायो 24थि किस्तिनि 2000 रांखौहाय आबादारिफोराहाय दा बिनि थाखाय नोंथांनिसिम गासैनिसिमबो गुरै फिन खेबसेबाव खावलायनाय थाबाय आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायजोबदो होननानै आंनिफ्राय खावलायहरनाय जाबावबाय लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं see you again and take care love you all